ब्रह्म धोरोमारि न'फोरनो नोंसोरसो दंखुमाय न'आ बेखौनो बारा नागिरबाय जों दासो फैबाय न'आलाय मा दं नै ब्रह्म धोरोमारि न'खरा माबायदि बायदि अनसुंथाइ बक्स सिबिसालि नै जायगायाव सावबाय दं नै माने बाखि आरो ना इसोरखौ दोना फैनोसै गेट मोनफैबाय नै birat luar nanti ya. Nomor 7 kok bisa event sih, Pak? Hah? Tinggal bang sana, Pak? Oh, ini waktu lero. Exhibition semua. Exhibition apa itu asli? Tapi nasi gelit aku nanti. Di situ. Nah, ini saya sekali. Oh ini di sana, masih salah apa? Oh. Simpan apa? 감사합니다. 제가 배정네. 나서 감사합니다. Anda dengan Maksani. Daslo mungkin ada. Banyak pun yang masih bisa bermain ini sih kan ada. Baik kita negara tanggerang mana? Oh, datang teman-teman. Nah, ini bisa dengar. Ayo sini yo. Exhibition जों हाबनाय नायनि एबार मा मा दं? नै दा जों exhibitionआव मोनफैबाय।
मोनानि भिउ आरोना mau थांगोन न' बेखि फैयो जोंना बिबाराव फैयो आरो नार्सारि सौफैबाय फार्स्टआव buy one get one free nama mau beli Maulana X5 Limited mau beli ma mesin Maulana X Private Limited Nasi sang berapa ni? Hah? Oh, dia sang berapa? Ni bukan mana? Exhibitionआव जों हाबनाय नायनि एबार मा मा दं दा जों एक्जिबिशनाव मोनफैबाय मोनानि भिउ आरोना mau थांगोन न' बेखि फैयो जोंना बिबाराव फैयो आरो नार्सारि सौफैबाय फार्स्टआव buy one get one free nama mau beli Maulana X5 Limited mau beli ma mesin Maulana X Private Limited Nasi sang berapa ni? Hah? Oh, dia sang berapa? Ni bukan mana? Bagus. बिराद गुवार जादों बे जायगाया गुवारानो जादों Ahoj. माथो मालि बिलाय
Apa sih dia? Yang ekspos ya? Ekspos mana? Ekspos lagi so. Orang kabar itu. Oh, dia jangan deh, langin deh. Dia jangan deh. Dia jangan deh. दखाना माने खुलि जाबाय आरोना गाबोननिफ्रायसो खुलिनो हागौ दा माने साफा सानैल' ओरैनो नै दासो खालामगासिनो दं होरो माबाया मिथियालै बिथिं जानाय खोमालै बियो सागोनलै जोङो थांला मानसि थांबावगोन खोनाय नुगोन खोमा न'आव गोबाव खनायसो दं खोमा गारनाङा इ एक्सप'सो उननि जायगाफ्रा दख'ना जा मोजां मोनखाबालाय नै दखाना खुलिथ'वाखै नालाय गाबोनसो खुलिगोन खोमा लानाय स्टेज मावाखै मोनफैगोलै जों ओमफ्राय दा थांनायाव थांगोन जों दा न'आ नै ओइ साला दासो गिदिं गिदिं न'खौ ओमफ्राय जों बिराद नागिरदोंमोन जों दासो फैनाय नै न'आ ब्रह्म धोरोमारि न'खर नै मोनानायखाय बारा मोजां नङासो ब्रह्म धोरोमारि न'खरनो सोर दंखोमाय न'आ बेखौनो बारा नागिरबाय जों दासो फैबाय न'आलाय मा मा दं नै ब्रह्म धोरोमारि न'खरा माबायदि बायदि मानसिनि सिबिसालि नै जायगायाव सावबाय दं नै माने बाखि आरोना सान्द्रि संग्राय नै सान्दांगा बाखि आरोना बाखि बियो लायजोब्बाय नै jì đàn đâu mà xích jì long cả đàn đàn này mình được xích ra mình cũng xin nào mà đây vừa cái nào không cho lên làm lên mà đi về rồi nào mà lại ngô má nô này này mình chỉ sát thôi cái hút sao nào 이싱 뭐 감동 하나 봐. 좀 타가나 뭐. 좀 타가나. 가본 차 빠는데. 스마랑 돌래. 오이 슬라. 로가 좋아하는 바 오구나. 네 네. 송송하긴 감금. 송송 봤어. 가본 차 문. đây này ga Hà Nội. Ga Hà Nội. Này biết ga Hà Nội được đó. Hả? Dấu xa lưng nữa này, đã được là đi. जायगाया बिराद गुवार आरोना नै जोंबो दं माने जों बेरायासै माने दिनै दखाना सोरबा खुलिदों सोरबा नै माने लांदां स्टेज बे प्रग्राम जागोन सब दख'ना दखान जायो नैथिं जाबाय ओंखारलांथ'नोसै जों दा
main stage हाबलांनायनि नायनो थांनि माने दिनै माने एख' प्रग्राम गैया गाबोननिफ्रायसो प्रग्राम सुरु बिराद गुवार जायगाबो जोङो ना सारथानि बांसिन ada video. Ini saya ambil saya. Oh, ada lagi salik. Tuh. So फिसा gitu बेफोरो बिराद गुवार स्टेजआ प्रेक्टिस खालामगासिनो Ada sebelum sebelum. Wah, सोर oh cuma biang karena kayak bu. Pernah nih. Menjaga brand di bayar nih.